समाव जोंनि निसिमानि दिनैनि एक्जिस्टिं MCLA जेम्स बिथाङा EM मोन। बिथां बायदि EM थासेयावबो रायजोफोरनो हा नागारनानै गावनि गामिखौनो जेम्स बसुमतारी बिथाङा दिनै बिथाङा MCLA बिथांनि गामिखौ राङिजरा होननानै बुङो। बे राङिजरा गामिखौ गावनि गामिखौनो बिथाङा नेशनेल पार्कनि सिङाव सोयो। दुखुनांथावसिन बाथ्राया जादों मानिश्री होननाय मोनसे फरेस्ट एरिया, जाय एरियायावहाय NDBफोर थायोमोन, जाय एरियाया एबसु सापर्टारमोन होननानै बै समाव BTFआ बै जायगानि 481 नखरनि 2886 सुबुं थानाय बे 481 नखरखौ नेशनेल पार्कनि सिङाव 2008 मायथाइयाव सोयो। आरो बयनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्राया जादों फानबारिनि नके काहितमा होननाय NC काहितमा होननाय मोनसे गामि, जाय गामिया 1964 मायथाइयावनो रिजनेल भिलेजमोन। 1964आवहाय टाइगार रिजार्भ फरेस्टआनो जायाखैमोन। बे समाव रेभिनिउ भिलेजमोन। बे गामिखौबो खामफाया एबसु सापर्टार NDB थाग्रा जायगा होननानै बिथांमोना 2008 मायथाइयाव मानास रिजार्भआवहाय सोफानानै होयो, जेराव 750 नखरनि 3750 सुबुं थानाय गामिफोरखौ नेशनेल पार्कआव सोनानै दिनै हालाय हाफाय खालामदों, गावनि फिसाफोरखौ हा गैजायै खालामदों। आरो दिनै सरकारनि आसनिफोर फैयोब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामनि जेसेबां आसनिफोर फैयो, बै आसनिफोरनिफ्राय बे रायजो राजाफोरखौ जानगार होनानै भिखारि खालामदों। मालाबाबो हाग्रा दादान आरो मोनसे जोंनाव नियम दंबावो फरेस्ट डिपार्टमेन्टआव। फरेस्ट एरियानि सिङाव लेन्ड टाइटेल मोननायनि उनाव बे मानसिया बे हाखौ नागारनानै फाननोथ' मोनखायानो, थैब्लाबो फाननो हाया फरेस्टखौ। बे हाखौ नागारनानै गुबुनाव जुदि हा दाननो थांबावदोंब्ला, जुदिहे प्रमाण मोनोब्ला बियो गुबुन मोनसे हा दानबावदों होननानै लेन्ड टाइटेल मोनखासेयावबो बियो 7 बोसोर जेल जायो। बेनि थाखाय सांग्रां जाखा, दाया जोंनि जानाय नङा, बेखौ रुल बायदियै जेलाव लांनाय जादों। सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, जोंनि सरकारा मालाबाबो हारि बेरेखा खामानि मावग्रा सरकार नङा। जोंनि सरकारा मालाबाबो समाज गोग्लैसोनायनि खामानिखौ जोङो मावनो नागिरा।